आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसामाव गंसे 7 स्टार अबरेल हटेल गायसनगोन होननानै खौरां मोननाय जादों। रिलायन्स इन्डास्ट्रिया फैगौ 5 बोसोराव गासै आसामाव गुबुन गुबुन दारिमिनफोर आरो गुबुन गुबुन सेक्टरफोराव 50 कौटिनिबो बांसिन रां थिसनगोन। बे बाथ्राखौ थांनाय 25 फेब्रुआरि खालि एडभेन्टेज आसाम 2.0 हाबाफारियाव बाहागो लानानै रिलायन्स इन्डास्ट्रिजनि गाहाय मुकेश आम्बानी बिथाङा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरआवबो 750 एकड़ हायाव रेलवे मेनुफेक्सारिं इन्डास्ट्रि गायसननो सिगांदों। रेलवे बिफाना 300 कौटि रां बाहायनानै मोनसे रेलवे प्लान गायसनगोन। बिटिआरनि क'क्राझार बासबारियाव गायसनजागोन। बे रेलवे प्लानआ क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटानसिम मोनसे रेलवे लाइनखौबो थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै फोसावबावदों एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव। एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव हेन्डलुम, टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिफाना गासै 370 कौटि रांनि मोनथाम MOU खालामदों। बेनि गेजेराव गासै 100 कौटि रां बाहायनानै जिप, टेक्सटाइल, इन्दिनि इन्डास्ट्रि आरो कारपेट इन्डास्ट्रि गायसननाया मोनसे। बेखौ बड'लेण्ड ओनसोलावनो गायसननो थांखि लानाय जादों। अदेबानि बेनि थाखाय काउन्सिल सोरखारजों सावरायनानै थांखि लानाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। दैदेन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां थैनो रोङै सावथुननि शुटिंआ जागायजेनबाय। क'क्राझार कुसुगाव ओनसोलनिफ्राय दिहुनजानो गोनां थैनो रोङै आबुं सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। थैनो रोङै आबुं सावथुनाव गाहायै फाव खालामगोन एक्टरनि रलाव आबुल नार्जारी बिथाङा लोगोसे फावखुंग्रि महरै प्रलेना मोसाहारि आरो गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरा फाव खालामगोन। बे सावथुननि लिरगिरि आरो केमेरामेनखौ खालामदों सुबर्न बसुमतारीया। लोगोसे प्रडिउसार हिसाबै दैदेन औवारि एक्सन डाइरेक्सन होगोन थाख्लाय नार्जारी बिथाङा। बे आबुं थैनो रोङै सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामना होगोन होननानै फोरमायथिदों साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांनि गेजेरजों। लोगोसे बे सावथुनखौ बयबो अनसायगोन आसा आरो मिजिंथिदों थाख्लाय नार्जारी बिथाङा। उदालगुरि जिल्लानि जयश्री बसुमतारीया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्स सिरिज 2025 रेसलिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं आमजुलि गामिनि उरुनि बसुमतारीनि फिसाजो जयश्री बसुमतारीया नेपालनि प'ख्रा रांसाला स्टेडियामाव 21, 22, 23, 24 आरो 25 फेब्रुआरियाव खुंफुंजानाय इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्स सिरिज 2025 आव रेसलिं इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2025 बादायलायनायाव बाहागो लानानै सनानि मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालि जथुम्माया क'क्राझार दतमा बड'फा फोथाराव फैगौ 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादआ बयखौबो हांख्रायहरदों। चिरां जिल्लानि सान्थिफुर सामुदैसा गामियाव सासे सुबुंनि न'आव फिनानै दोननाय हाग्रानि मोसौ मैखौ हाग्रा रैखाथि बिफाना लांफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 बोसोर न'आव फिनानै दोनदोंमोन। हाग्रानि मोसौ मैखौ रुनिखाता फरेस्ट रेन्ज आरो बेंटल बिट हाग्रा रैखाथि बिफाननि मावसुमाफोरा बे खौरांखौ मोननानै गावसोरजों लोगोसे लानानै थाङो। हाग्रानि मोसौ मैखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 16थि गायसनथाइ सानखौ 28 फेब्रुआरियाव फालिनो लाहार फाहार खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। डिमाकुसि दख'रा एबसुआ जोंनि गामि बड'फा मिशन फर सास्टेनेबल प्रग्राम हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बिथोनजों डिमाकुसि दख'रानि सिङाव थानाय सिमलिगुरि गामियाव जोंनि गामि मावथांखि हाबाफारि लादों। जोंनि गामि मावथांखि लानायनि जाहोनानो जादों गामिनि लामा, फरायसालि, थानसालि, गिर्जा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ साखोन-सिखोन लाखिनाय, समाजारि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनिफ्राय गोजानाव थाहोनाय हाबाफारि लादों। खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथियो। क'क्राझार जिल्ला माइन'रिटि सेल UPPLनि बानजायनायजों मैया क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि BTC बियाबनि सिङाव थानाय धिरबिल साखाथि तिनथिलायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गोबां मुसलमान माहारिनि सा 100निबो बांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयेन जादों। क'क्राझार जिल्ला माइन'रिटि सेल UPPLनि बानजायनायाव जानाय मैयानि बे जयनिं हाबाफारियाव
बावखुंग्रि ब्लक BTCLC नि मासिगिरि सन्जय नार्जारि क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेलनि आफादगिरि आइनलाल हक बिथांमोना बाहागो लादों। कार्बि आलं जिल्लानि हावराघाट पुलिस थानानि सिङाव थानाय सा बरबिल घन बस्तिनि सुमन मुजुमदार मुंनि सासे सुबुंनि बिसि शिबनि मुजुमदारा थांनाय 10 साननिफ्रायनो गोमानानै दङ होनना मिथिनो मोन्दों। गोमानाय आइजोनि फिसाया खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिदों दि गावनि 2 बोसोरनि फिसाज्लाजों लोगोसे न'आव फैफिनाखै मानोना बियो गावनि नसुंसेनि बिमानि न'आव थांदोंमोन। गावनि बिमादैनि न'आव गोबां नागिरनायनि उनाव बिथाङा नर्थ बरबिल लेङाइ पुलिस थानायाव FIR होदोंमोन, नाथाय गोमानाय आइजोखौ दासिमबो नागिरना मोनाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।